Moजाङै थां दे moजाङै थां Embroidery simple. Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ फुङावनो जोंहा गावदांनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर दासो 5ता जादों आरोना थ' 5तायाव बिथांमोना नै 5तायाव 5ता जागासिनो होननायसो जाबाय बाथ्राया जाहैबाय ओंखाम जागासिनो आयु गोरानथार खाथियाव गोदान सासेयालाय एलाय दोङो दख' मोननै मोनथाम अरसायगासिनो बिथांमोना फुंनिफ्रायनो जाहोना जाहैबाय बिथांमोना दिनै न' थांसिगोन आरोना बेसेबा फुङावनो ओंखारलांसिगोन बिथांमोना ट्रेनजोंसो थांगोन नालाय एथ' गोजान 8ता बेसेबां ट्रेना सासेयालाय ना थांग्रोबाय जों सिखारियावनो थ' लोगोफोर सोरांनाय लोगो लोगो जानि थुख्लुमानिया गुड मर्निं मामि गुड मर्निं आरो बिथि सासेया नै गुड मर्निं सानैनियाबो कम्बलनि बेबो कम्बलनि मामिनियासो गोबा जाबाय दिनै गगा मोनना थाखाबाय थ' जोंनिया बिथाङा आलासिखौ माथोनो फैदो आरोना थारमाने हस्टेलनि गथ'फोरखौ माथोनो फैदो बिथांमोना थांसिगोन नालाय थ' बिथांमोना थांनो थाखाय रेडि मान बावलाङोनो मा सोरांबानो गाबोलै मोदैयानो सायानो बायना दोनखायो नामा नोंसिनिया आंखौ हेन्सेल' ला खुलुमनाङा दे नों आं जागोन थान्दालै Mami, kapselis deh. Kalau nanam mana ada? Nanam ada. Rasul. Asin ya kan. Entah. Sini-ke malah kan. Ini neng kana? Aku pilih sana. Bye. Ah. Bye bye. Tuh लोगोफोर जोंहा फैयै मोनफैबाय आरोना रङिया स्टेसन ayo दोन इमान थफ्ला थफ्लि ओइ सिन्थाव ओइसो खाथि
Labang Muslani. Oino hondo beli bitanga. Duri, malah faibaवगोन. Hah? Bosoरसे so. Gaखोना नायग्राफोर. ट्रेन गाखोना नायनो बिथांमोना. Tangi tungi जायगा seperti जाहैबाय नामा? गैला जायगा गैला? दङ? আপনার কি হল প্রথমতে যা আছিলে ন দাম বেশি আছিলে এটা আপনার আপেল মিঠা दसे जनासो थांगोन जोंहाबो दानो खारादो थांगोन दा नोंबो दोनना फैनोसै फैफिनो नो थांनायनि माथा मारिदो थ' होमबालाय थांसै दे मोजाङै थां दे मोजाङै थां थांबाथाय बेगफोरखौ बावगारगोनसो मोजां ला बाय बाय दायो लोगोफोर सानैखौ दोनना फैबाय स्टेसनाव गाइड लामाथ' खौ माबाखौनो मोनहैसिगोन रेल गेटखौसो मोनहैगोन रेल गेट मोनहैनानै इथिंबो थांजायो बिबना थांबाय जोंहा बे गारियाव दायो लोगोफोर जोङो मा होनो बाङालि पारानि आगैखौ बासदो थिखांना हरबाय आरो ना नै इथिं थांबाय बेनिफ्राय जोङो आख' गिदिंनानै बिथिंगालाय स्टेसनथिं ओंखारहैफिनसै आरो ना थ' नै आगैया जोंनिया सिमलानिसो दा बेखौ आरो आङो ओजों नलबारियाव थांबाथाय गणेश मन्दिराव हगारनानै बासाव थिनहरलायनांसिगोन आरो बिथांखौ ना आरो मारा फैबावगोन आगै मालाबा समाव फैसिगोन थांनाय बासा बै नैबेनो लोगोफोर आगैमोनखौथ' दोननानै फैबाय नंगुमिया ओमफ्राय ओरैबायदि नाङो थांखालि माने न'आव रावबो गैया बायदिखौनो मोनो ओरैनोबाबो जोंना फेमिलिया खमखा ओमफ्राय आगैमोन थाबा एसे गोगोम जायो आरोना ओमफ्राय निजिनि न'खरनि मानसि गोजानाव थांनाय बायदि मोनो आरो मानो होनोबा गासिबो मिलायलायनानै थायो नालाय ओमफ्राय दायो मा खालामनो दायो आङो ब्लाउस हागासिनो ओमफ्राय माने आब'आ बिहरदोंमोन न'निनो ओमफ्राय गांसे ओंखारखांबाय लोगोफोर नायदो एमब्रयदारि सिम्पोल आखायावबो नालाय सिम्पोल ओरैनो थास्लायस्लाय माने टाइम मोनखाया नालाय क्लास जाबाय थाबा सिलायनो न'नि जिफोरखौ दायो सिलायनो लादो ओमफ्रायो दायो आगै सासे आगोल माने हस्टेलाव थाखांनानै थानाय आरो क्लास खालामनानै थांनाय आगै सासे फैगोन आलासि जानो बेनिखाय गोसोखौ एसे मोजां मोनदो आरो जेनेबा आगैमोन थाखांनायनि उनाव जे बे आलासि जानो फैगोन बेबो बेयाव सोलोंजाना थांनायनि उनाव मोनसे साक्सेस जाबाय आरो बेनि खामानिया गंसे लानो हाबाय निजिनि आथिङाव गसंनो हाबाय नोंथांमोना नुगोन दाहाय आङो शेयार खालामगोन ओमफ्राय दायो ब्लाउसखौ हानोसै लोगोफोर बे ब्लाउसनि लुक्सआ माबोरै जायो नोंथांमोना दाहाय हायोबाथाय शेयार खालामसिगोन आरो आं जे होनदोंमोन आगै फैगोन होननानै ओमफ्राय साहा ता लोंखांलाय लांबाय आं बावनानै थादों भिडिअ लानो होननानै हाय खिदों हाय मा ओइ बिथाङानो जोंनि आगैया एसे लागासिनो आइनो न'आव थांबा हाबलांगोन र' जों मालाबा फन खालामबानो जाबाय